Hello guys, welcome back to CHIKAN Creator YouTube channel. नोंथांमोनखौ CHIKAN Creator YouTube channel आव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय सिगाङावनो खावलायनाय थाबाय। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट होनायखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। स' लेट्स गो। फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअआ जागोन जिनाहारिनि सायाव। ओरैबायदि लाजिथावना जाथाय, ओरैबायदि जेन बुंनोनो राव नागिरना मोना, ओरैबायदि लासिंसिं बाथ्रा। गावनि बिमायानो गावनि असे नङाब्लाबो बिमाय सोमोन्दो लिंनायमोननो बेनो गावनि बिबागिनखौ जिनाहारि खालामनानै बुथारना गारलांदों रेल साइटिं खाथियाव। बे ओरैबायदि लाजिथावना बाथ्रा गावनि हारिनि गेजेराव, गावजों गावनि गेजेराव। मानो बेफोरबायदि जाथाया दासिमबो जोबनो थाङाखै? गुबुन हारिखौ नाय लोगोफोर, गुबुन हारिया माबायदि दावगालांबाय। जोंनि हारिया दाबो बेफोरबायदि खामानियावनो गोदोसोनानै थाबाय थायोब्ला जोंनि हारिया बोरै दावगागोन लोगोफोर नोंथांमोनानो सानना नायदो। गावजों गावनि गेजेराव बेबायदि नखरावनो बा नखरनि सोमोन्दोनि गेजेरावनो जुदि गावजों गावनि गेजेराव जिनाहारि जायोब्ला, जौ लोंनानै गोदोफबना थायोब्ला, समाज हारि फोसाबनायनि मा बाथ्रा सिन्था खालामगोन? बोरै साननो हानो बिथांमोन बायदिया? समाज हारि फोसाबनो थाखाय मालाया बेसेबां खस्थ' खालामदों गुबुन हारिया, जोंनि हारिया माथो गावजों गावनि गेजेरावनो दासिमबो गोदोसोनानै दङ। बेफोरबायदि जायोब्ला हारिया बोरै जौगागोन लोगोफोर? हारिया बोरै जौगागोन? नोंथांमोनानो सान। बेबायदि जाबाय थायोब्ला बोरै जानो? लासिंसिंनि बाथ्रा। गुबुनफोरा जोंखौ मुगैदों, नासयदों, बेसेबां मिनिनो सुबिदा मोनदों। गावजों गावनि गेजेरावनो बेबायदि जाबाय थायोब्ला बोरै जानो लोगोफोर? गुबुनफोरा दावगानायनि जांख्लायाव गाखोलांजोब्बाय, जोंहासो जोंनि गावजों गावनि गेजेरावनो गोदोसोनानै दासिमबो बेबायदि जाथायफोरावनो गब्र'नानै थाबाय। बेबायदि जायोब्ला जोंनि हारिया बोरै दावगानो लोगोफोर? बोरै दावगानो? फारसेथिं राजखान्थियाबो गावजों गावनि गेजेरावनो गोदोसोनानै दङ। गावजों गावनि गेजेरावनो नांलाय खमलाय, बिदा फंबायनि गेजेरावनो बुलाय सुलाय जाबाय थायो। बिदिब्ला जोंनि हारिया बोरै दावगानो लोगोफोर? बोरै दावगानो? सासे सानै मानसिनि थाखायनो सारा गासै बर' समाजानो बदनाम मोननांगौ जायो। इसेबो साननो हानाय गोहो बोलो गैया नामा बिनियाव? लासिंसिं लोगोफोर, लासिंसिं। जोंनि बर' हारिया जेथिंबो लासिंसिंल'। खालि गावजों गावनि गेजेरावनो बुलाय सुलाय, दानलाय, बुथारलाय सिथारलाय, जौ लोंनानै गफबना थालाय, बायदिसिना जाथाय जाबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेरावल'। गुबुन हारिखौ माथो जेबोखौनो खोनाया। बेबायदि जाबाय थायोब्ला हारिया बोरै जौगागोन लोगोफोर? हारिया बोरै जौगागोन? नोंथांमोनानो सानलायदो। भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निस्सय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो, जाहाथे आं नोंथांमोननो आरोबाव भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा मोनो। नोंथांमोननि मोनफा मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा खालामहोगोन।